हा आरे नों मा जाखो आरे नों आव माबोरै आइ एम सारप्राइज नों बै दाखालि एक्सिडेन्ट जानाय सिख्लाया नङा जुगामिया आंबो सारप्राइज नों आंखौ बासायनायासो नङा होनबा मामोन मुङा रनि नोंसो मा जाखोब्रा सिनायलायखायो नामा नोंसोरलाय औ बारहुंखा दाखालि बावै आं जे बुंदोंमोन एक्सिडेन्ट जादों सिख्लाखौ बासायनाया आं माबाखौ दि लोगो हमनो हायैया हाबिखौ लोगो हमनो हाया बिनि थाखायनो बेनो एक्सिडेन्ट जानाया बेखौ बासायनानै आं हाबिलाखौ लोगो हमनो हायासै खोथाया बेबायदिसो सोर हाबिला बेहा गार्लफ्रेन्ड दंखायो नामा सरिद आं बेखौ नोंसिनि न' होननानै सानाखैमोन आंजों बारहुंखाजों लोगोखा आगोलनिफ्रायनो सिनायखायो नों बारहुंखा लोंनानैसो औ आं बारहुंखा बिदा आगोल फैफेराखैमोन नामा नों जोंफोरनियाव फैयाखैमोन आंखौ सिनायखायोना सिनायखायामोन सिनायफेरा आङो नोंखौ नुफेराखैमोन मोनथिफेराखैमोनबो सिनाया थगायबाय आरो आदाया बासायनाय सिख्लाया होनबा नोंसो आंनि सिगाङाव आदाया बुंफैदोंमोन नाथाय मुंखौ बुङाखैमोन ना बियो आं आरो मुंखौ खिन्थायासै what a coincidence होनलाय औ आसरितसोलै नोङो बारहुंखाजों लोगोखा होमबा दे जियानो जाया मानो बारहुंखानि लोगो माने आंनिबो लोगो ने दे जिराय औ बेनिफ्राय हारसिं फैदों औ मोजां मोनबाय नोङो इसेबां थाबनो दुखु मोननायफोरा एक्सिडेन्ट जानायाव एसे नाटकखौनो खालायबावनोसै र' एसे दंबावो मोजांथार मोनाखै माने नोंसोरखौबो एक्सिडेन्ट जादों होननानै आं मोनथिदोंमोन नालाय बेनिफ्राय आंबो फैगोन होननानै फैनोनो हायाखैमोन जोंहाबो आइया बिराद बेमारिना लोमजाबाय थायो बेनिखायनो आं फैनो हायाखैमोन फैगोन होननानै बेनिफ्राय फैथारबाय आङो बिदा फंबाय सानैबो एक्सिडेन्ट जादों मा खबरा बोरैबा दङ होननानैनो बिराद माबा सानफ्लांबाय थादोंमोन आं बेनिखायनो दिनै फैथारबाय मोजां मोनबाय दे जोंफोरखौ खबर लानो फैदों नङाब्ला जोंफोरनि न'आव रावबोआनो फैया आलासियानो फैया सुगामि जोंफोरनाव रावबो फैया दिनै नङाबा नोङो हर थालां जोंफोरनाव ओंखाम जालां पार्टि खालायगोन साथामबो एक्सिडेन्ट जादों साथामबो मोजां जाफिननायनि रावबो थैयिनि पार्टि जागोन दिनै पार्टि पार्टि खालायगोन दे दिनै पार्टि माने जेबो लोंला लोंसिथ' गैया ओरैनो आरो पार्टि ना थांना थानायनि एक्सिडेन्ट जानानैबो थैयासैना जों रावबो पार्टि खालायनोसै दिनै थालांबानो जाबाय जोंफोरनाव थेंक इउ बाट माने जोंहा आइया लोमजाबाय थायो नालाय आइखौ गारनानै थानो हाया नङाब्लाथ' आं थागौमोन वाव बिमाखौ एसेबां केयार खालायो गुड गार्ल होनलाय आदा सुगामिया बिमानि थाखाय गोबां खामानि सेक्रिफाइस गोबां बाथ्रा सेक्रिफाइस खालायनांगौ जायो बिसोरा रावबो गैया बिफाबो गैया बिदाबो गैया जुगामि हारसिं बेनो खामायो बेनो जाहोयो बिमाखौबो मेडिकेलावबो लाङो बेनो खरसा खालायजोबो जुगामि इज दा बेस्ट ने जुगामि बेबायदिनोसै आरो उफाय गैया वाव ग्रेट बेबायदिनो फेमिलिखौ रेसपन्सिबल लानो हानाय मोजां मानसि जानांगौ ने ग्रेट वाव आंजों इमप्रेस जाबाय नामा होमब्ला माबा खालायबानो जाबाय दानो पार्टि खालायनोसै जों आइयाबोथ' गैखाया ग्रेट आइडिया जुगामि नों आइ फैनि आइया दिनै गोबाव जागोन खोमा 7:00 फैगोन नोङो आइ फैसिम थाबाय था बेयावनो पार्टि खालायगोन जोंना नोंसोरो अमा एवनानै जा फ्राय आरो आंहा चिकेन जागोन या थान्दाजों पार्टि जागोन दे होमबालाय ओइ पद्मा ओरै फैलाय पद्मा कलेजाव थांथाराखै नामा बारहुंखाया जेरावबो ओंखाराखै बेबायदि थांथ'वाखैयानो दे आं जेरावबो माने खर'आ साखाङो आंना गेजेर डक्टरा रेस्ट लानो होदों आरो दाननैसो स' थाङाखै आं जेरावबो मा नै गथ' अमा एवथां गोथावै आरो बारहुंखानि थाखाय चिकेन फ्राय खालाय जोंफोरनि थाखाय अमा फ्राय खालाय बेनिफ्राय थान्दा दंखायोना लाबोनाय दं थां होनब्लालाय माबार बानायथां आइ फैनि सिगांनो जों पार्टि खालायनो नागिरदों थां नोंबो जानो हागोन बिन्दास थां माबोरै एवथां अके र' बानायनि बैनो माथो अख्रां राजासो खोमा ओइ राजा ओरै फैलाय ओइ अख्रां राजा ओरै फैलाय आङो फैलाय मा बसुखि राजा ओइ राजा नोंसा आब'नि नामा मामोनहाय आब'नि मुङा आब' सोर आब' नों दाख्लै लोगो मोनना लाना फैनायाखै नोंसानाव थानाया सिख्लाया आब' हाबिला माथा गरमा बेखौनो गोसोखाङाखै दहाय बेखौनो खिन्थाना जोङो हाबिला मुंखौनो अबेयाव खोनानाय होननानै नों नुबाय आब'खौ नोंसा आब'आ नुनायाव माबायदि मोजां ना गोजौ ने
मोजां दहायनि सोंनाय दहाय सासे सेंग्राया आंनाव सोंदोंमोन हाबिला होननानै बेथ' नङा बिसिनाव थानाया राजामोननाव थानाय सिख्लाया र' नायहैनि र' आङो नोंसा आब'खौ नायगौमोनहाय थौ नोंसोरनो थांनि नायनो नोंसा आब'खौ फै थौनै माबायदिथ' नोंसा आब'आ नायनि आङो नों अमा जागोन ना अमा औ आंनि फेभरेट माने माने आं जानो मोजां मोनो अमाखौ अ बे गथ'खौ खायदा खालायनानै सोंनि र' नानि औ बिसिनि न'नि मानसिफोरा बिराद मोजां ने मदद खालायसोयो ने आंखौबो मदद खालायसिदों औ आब' मोजांथार आंनो फैसा हरबाय थायो जोंहानि न'आव आइया लोमजाबाय थाबा मुलिबो हरो फैसाबो हरो फैसा होयो ड्रेसबो होयो आंनो गस्ला बायना होयो नों आदा बारहुंखानि मोजां मोननाय नामा बारहुंखानि गोजों मोजां मोननाय नङा होमब्लालाय सोरनिथ' मोजां मोननाय नङा नानि बेबायदि नङा आं जास्ट फ्रेन्डसो बारहुंखानि फ्रेन्ड औ फ्रेन्ड आं लानाथ' बारहुंखा आदानि मोजां मोननायसो सानदोंमोन आं नङा गथ'खौ मोनसे बाथ्रा सोंबावनि र' दहाय रनिया सोर हाबिलाखौ बिनि थाखाय लोगो हमनो हायासै होननानै बुंदोंमोन ना सोर हाबिला बे नानि नों मा एसे अन्थाव किउट खामानि मावसि बेनिफ्राय नानि हाबिलाया सोर हाबिला आब' हाबिलाया मोजांथार गोजौ नायनो मोजां गन्थं गोलाव गा मेगन बेस्रां एक्ट्रिस बायदिसो हाबिलाया आब'आ सोर बेलाय एक्ट्रिस बायदि एसेबां गुन बाख्नायदों बा एक्ट्रिस बायदि समायनाखा नामा सोर बेलाय सोर एसेबां समायना सुन्दरि नामा आब' हाबिलाया माबाखौ बासायदों आदा रनिया थैदोंमोन ना माने थैनाय बायदि जादोंमोन ना डाक्टरा बुंदोंमोन आदा रनिनि खर'आ थैबाय होननानै ब्रेना बेनिफ्राय नागिरना मोनाखैमोन आदा रनिनो बेनिफ्राय बे आब' हाबिलाखौसो नागिरना मोननानै बासायदों आब' हाबिलानि थैयासो बासायदों आदा रनिखौ होमब्ला बै मानसिया हाबिलायासो हाबिलानि थाखाय रनिया बासिदों बेबायदिसो ओमफ्राय आब' हाबिलाया थांबाय बेबायदिसो आब' हाबिलाखौ थानो होदोंमोन मादैया लाखियासै लाखियासै आंनि थाखाय मोजाङानो जादों दे जेबो नङा आब' फै आब' सुखि सिख्लायानो माथो बेनो दहाय सेंग्राया फट' लानानै नागिरथिंबाय थानाय सिख्लाया बेनो माथो आब' सुखिया नोंखौ नायनो फैदों आब' नोंखौ नायनो फैबाय आं फै जिराय फै आंबो बिसोर गामिनिनो बेनिफ्राय दालाय आंलाय दहाय सेंग्राजों नागिरबाय थादों बे बाथ्राखौलाय खिन्थानो ना खिन्थाया हाबा जाखोन्दासो ना माइथाय हौवा खोमा बे नांज्लायनानै खारबोदों नोंना मुङा हाबिलाना फरायगासिनोबा फरायनाय माने आंनि बे माबा फरायदोंमोन दे खिन्थादों आङो सेंग्रा सासेयादि बिखौ नागिरगासिनो फट' लानानै गाबै हौवासो मा खोमा मासोहाय खिन्थाबाबो आरो बियो राजाखौ गारनासो थांगोन ना माइथाय दे जिरायथ' आं साहा फुदुंहैनि नाङा साहा लोङा आङो माबा नों थागोनबा बेयावनो जेनेबा राजाजों थासिगोनबा थांनांला बेयावनो थादो नों हाबा जानाय नामा हाबा जायाखै आङो हाबा जायाखै होमब्ला बियो न'नि मानसिसोमोन खोमा मा खालामदों खिन्थालाहाय आङो बे सेंग्रा नागिरदों होननानै बुंब्ला बे खारै थांफिनबालाय नांज्लायनासो फैदोंमोन खोमा जेनेबा आं खिथाबा बे राजाखौ गारनो थांगोन राजाया ओरैनो रावबो गैखाया बिमा बिफा जेदेन बिब' सासे मोनदों बिबो गारना थांगोन नागिरबाय थादों होनना खिथाब्ला खिन्था दे खिन्थालाहाय आं अबावबा थांगोनसो थाथों बेयावनो राजादों खिन्थालां दे होमबा हाबिला थांसै गेजेर बेरायनो फैगोन आं बेबादिनो थांसैबो साहा लोंलांनो हागौमोन नाङा आं मायबा मोनसे बाथ्रासो कनफार्म खालामनो फैदोंमोन दिदि थांसै बाङो दिदि कनफार्म जाबाय आङो थांसै दिदि बाय मानसिया एसे कमेडि रायज्लायनायफोरा कमेडिथार मा बुंदों बियो माबा कनफार्म खालामनो फैदों होनना बुंदोंमोन मा बुंलांखो बुजिखौनो मोनासै आं ओरैनो रनि नों नङाब्ला थैगौमोन आं बे सेंग्राया ओरैबायदि गोसा खुन्दाना गालांखादोंमोन आंखौ जानोबो हानाय आरो आं हाबिला नङाबा थैगौमोन हाबिला सोर हाबिला
आदानि हो माने आदानि जौ बासायग्राया बेनो ना अ हाबिलानि थाखायसो आं गोदान जिउ मोनफिनबाय आरो आं गोदान जिउ मोनफिननायखायसो नोंबो गोदान जिउ मोनफिनबाय नङाब्ला जों सानैबो सोरगोआवसो दा थांसिगौमोन अ जम राजाजो दोखो दोखो बुजासो सिगौमोन खोमा खिजानि लोंसोनायनि थाखाय आगोल लोंसैमोन ना आङो मिथिला आरो जोमब्रा जादोंना गैया आंसो जेबो मदद खालामनो हायासै बेखौ बिराद गोसोखौ माबोरैबा मोनो गोसोखांबाय थाफ्लाङो आं बेखौ नोंनि माबा नामा क्रास नामा बियो हो रायजो राजाफोर बेफोर बाथ्राखौ दा रायलायसै दा पार्टि खालायदो मोजाङै इन्जय खालाय दुखु दाहा बेफोरखौ बाद दे एक्सिडेन्ट मायबादेन बेफोरनि बाथ्राफोरखौ गोसोखांबाय थानांला गोसोफोरा गाज्रि जायो जानायफोराव जानाय लोंनायाव बेफोरखौ रायज्लायबाय दा थासै लोगोफोर जादो हाबिलानिल' बाथ्रा बुंबाय थायो माथो बिनि मोजां मोननाय नामा बियो दे जा हाबिला नोंना जोबाखैनो माथो आरो दंबावोथ' लायगोन हाबिला आंखौनो हाबिला होननानै बुंदों हाबिलाखौ मोजां मोनखायो बे बेसेथ' सुन्दरि बे हाबिलाया सानसेबो नायथारनांगौ